खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया ढेकियाजुलिनि मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों गोरिब नखरनि मानसिफोरा 30 इउनिटसिम एबा 30 इउनिटसिम दानफ्रोमबोनि इलेक्ट्रिक बिलखौ होनाङा होननानै बुंथिदों बे साबसिडिया सिगांनिफ्रायनो दंखायो नाथाय जोंनि गोबाङानो मिथिया होननानै डक्टर शर्मा बिथाङा बुंथिदों आरो बे साबसिडिखौ उनाव गासैबोनि थाखाय खालामनानै होगोन होननानैबो बुंथिदों मानसिया गोसो जायोबा गासैबो खामानिखौनो मावजोबनो हायो आमेरिकानि सासे जेसिका कक्स मुंनि 37 बोसोर बैसोनि आइजोआ बुहुमनि गिबिसिन आखाइ गैयालासे पाइलटनि लाइसेन्स मोननो हानाय सुबुं जाबाय बिथाङा फ्लाइट एबा अख्रां जाहाजखौ आथिंजोंनो सालायो बेनि अनगायैबो बिथाङा आमेरिकान टाइकोन्ड' एसोसिएशननि आखाइ गैयै गिबिसिन ब्लेक बेल्ट मोननो हानाय सुबुं बिथां जेसिकाया गासैबो खामानिखौनो गावनि आथिंजोंनो मावजोबो जेरै गारि सालायनाय कम्पिउटारनि कीबोर्ड थुनाय बायदि बायदि खामानि जायखौ सासे आखाइ गोनां मानसिया मावो बेफोर खामानिखौ बिथाङा गावनि आथिंजोंनो मावजोबो चिरां रुनिखाता पुलिस थानानि सिङाव आरो बेंटल आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय रानी सुन्दारि घाटआव मैया बेलासिनि 4 रिंगासोआव नवीन नार्जारी 32 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ गंसे साइकेलजों लोगोसे नोगोद 6 केजि गान्जा एबा भां हमनो मोन्दों नवीन नार्जारीया आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय लखिपुर गामिनि बिथांनि सायाव दा आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आसाम आरो मिजोरामनि गेजेराव सीमाखौ लानानै दावराव दावसि जानाया दासिमबो जोबनानै थाङाखै काछार जिल्लानि लाइलापुरनि इम्तियाज आली मुंनि सासे मानसिखौ बन लायनो थांनायावनो मिजोरामनि माखासे दुथांफोरा बेखौ हमनानै लाखिदों बेनि उनाव बेखौ बुथारनानै बिनि नखरनो WhatsAppनि गेजेरजों फट' आरो मेसेज दैथायहरदों मुख'नो गोनांदि बुथारजानाय इम्तियाज आलीजों माखासे लोगोआव दंफाबावोमोन बिथांमोनहा खारनानै दुथांनि आखाइनिफ्राय बारग'नो हादों बे जाथायनि उनाव आसामनि चीफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वाला इउनियन मिनिस्टार अमित शाह बिथांनोबो खौरांखौ दैथायहरबाय आरो आसामनि चीफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा बिथांखौबो बेनि सायाव खामानि मावनो बिथोन होबाय आसाम आरो मिजोरामनि सीमानि थाखाय सिगांबो दावराव दावसि जालांखांबाय बेनि उनाव सेन्टारखौ लाफानानै आसामनि आरो मिजोरामनि सरकारा रायज्लायनायनि गेजेरजों मोनसे एग्रिमेन्टबो जाबायमोन नाथाय मिजोरामनि सिकिउरिटि फोर्सफोरा आसामनि सीमानिफ्राय केम्पखौ बोखारनानै लाङाखैमोन बिनि थाखायनो आसामनि थागिबिफोरा मिजोरामाव थांग्रा नेशनेल हाइवे 306 खौ 6 साननि थाखाय बन्द खालामनानैबो दोनदोंमोन जायजों मिजोराम स्टेटआ गोबां जेंनायाव फैदोंमोन बेफोर गासैखौबो लानानैनो मैया आरो फिन बेबायदि जाथाया सोमजिबावबाय मैया फुंनि समाव साथाम उदखारिफोरा आफगानिस्ताननि काबुल इउनिभार्सिटि केम्पासनि सिङाव हाबनानै जेरै मोनो एरै गावलाबायदों बे जाथायाव गासै 19 नि जिउ खहा जादों आरो 22आ गाज्रियैनो जोखोम जादों खौरांनि बायदिब्ला थैनाय सुबुं अनजिमाया बारायबावनो हागौ बे जाथाया आफगानिस्ताननि काबुल इउनिभार्सिटि सिङाव आफगान इरानियान बुक फेयार जादोंमोन बेनि थाखायनो सोरखारि मानसिफोराबो इउनिभार्सिटियाव फैगासिनो दंमोन बे समावनो साथाम उदखारिया सिलाइ लानानै बारावनो गुलि गावलाबायदों आरो बे गाज्रि जाथाया जानो मोन्दों जाथायखौ खौरां मोननानै आफगानिस्ताननि सिकिउरिटि फोर्स फैनायाव इउनिभार्सिटिनि सिङाव उदखारिफोर आरो आफगान सिकिउरिटि फोर्सफोरनि गेजेराव गावलायलायनायबो जादोंमोन गोलाव सम गावलायलायनायनि उनाव सिकिउरिटि फोर्सफोरा सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो सासे उदखारिया गावखौनो बमजों बुथारनानै लादों बे जाथायनि उनाव दा रावबो उदखारि हान्जायानो बे खामानियाव आखाइ दं होननानै सिमान लाथ'वाखै नागालेन्डआव दिनै बाइ इलेक्शन जागोन इलेक्शन जानायनि सिगां नागालेन्ड पुलिस एक्साइज आरो माखासे सरकारि डिपार्टमेन्टफोरनि जइन्ट अपारेशन खालामनायाव नागालेन्डनि मोननै एसेम्बलि समष्टिनिफ्राय माखासे रां जौ आरो ड्राग्स हमनो हादों आरो बेफोरनि बेसेना गासै 13 लाख रांनिबो बारा जागोन बे 13 लाख रांनि मादाव 6 लाखखौ बिजेपिनि केन्डिडेटनि सासे मावथिनिफ्राय हमनो हादों बेफोर रांफोरखौ बिसोरो रायजोफोरनो राननानै होगौमोन जाय आयेननि बेरेखा बेनि अनगायैबो गासै 6,64,000 रांनि जौ आरो 78,000नि ड्राग्सखौ हमनो हादों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो
जेईई आनजादनि गुबै दायनिगिरि भार्गव देखाखौ 7 साननि थाखाय कर्टआ जुडिशियेल कास्टडियाव सोंनाय फिननाय लानो दैथायहरबाय। पुलिसफोरा 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव बिदोंमोन, नाथाय कर्टआ 7 साननि थाखाय हरबाय। दायनिगिरि भार्गव देखाखौ जेईई मेइन एग्जाम 2020 आव गुबै केन्डिडेट नील नक्षत्र दासनि जायगायाव रां लानानै गुबुन सोरखौबा आनजाद होहोनायनि दायाव रबिबाराव बरझार एयारपर्टनिफ्राय पुलिसफोरा एरेस्ट खालामदोंमोन। दिल्ली पुलिसा सासे नंखाय पुलिसखौ हमदों। बिनि मुङा उपेन्द्र सिंह, बियो दिल्ली सौरभनगरनि। पुलिसफोरा बुंथिनाय बायदिब्ला बियो पुलिसनि खाखि ड्रेस गाननानै मास्क गानि मानसिफोरनिफ्राय जुरिमाना महरै रां लायोमोन। कभिड-19 नि थाखाय खुगायाव मास्क गाननायखौ सोरखारा नियम बानायनानै होदोंमोन। बेखौ खाबु लानानैनो उपेन्द्र सिंहआ मास्क गानिफोरनिफ्राय रां लायोमोन। दिल्ली पुलिसा दा बिखौ हमनो हाबाय आरो बेनिफ्राय सानै सुबुंनिफ्राय मास्क गानिनि थाखाय रां लानाय 1000 रांजों लोगोसे गंब्रै गारिनि नम्बर प्लेट, गंसे गारि आरो मबाइल बोखांनो हादों। सोरखारि अफिसफोराव खामानिखौ मोजाङै मावहोनो आरो सम मथे खामानिखौ मावहोनो थाखाय आसाम सोरखाराबो सेन्टारनि नियम बायदिनो रिटायार जानाय समनि सिगां सोरखारि साख्रि मावग्राफोरखौ रिटायार खालामनानै होनायनि नियमखौ लाबोनो थांखि लाबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्ट अफ पार्सनेल एन्ड ट्रेनिं (DOPT) नि नियम बायदिब्ला गासै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सरकारि साख्रि मावग्रा जायनि बैसोआ 5 निफ्राय 55 50 to 55 जाबाय, नङाब्ला जायफोर 30 बोसोर साख्रि मावखाबाय, बिसोरखौ लानानै गासै अफिसफोरानो गाव गावबागाव मोनसे रेकर्ड बानायनांगोन आरो बिसोरनि मादाव सोरबा साख्रि मावग्राया पाब्लिकनि थाखाय नांगौ बायदि खामानिखौ मावनानै होनो हायाखैबा डिपार्टमेन्टआ रिटायारमेन्ट जानायनि सिगां एबा 60 बोसोरनि सिगांनो बेखौ रिटायार खालामनानै होनो हानायनि मोन्थाय दङ। DOPT नि बे नियमखौनो आसाम सोरखाराबो आसामावबो फैगौ 2021 मायथाइनि एप्रिल नङाब्ला मे दाननिफ्राय खालामनो हागौ होननानै फोसावदों। सोरखारा जुदि समनि सिगां रिटायारमेन्ट खालामनानै होयोब्ला मास मोनथाम सिगां नटिस होनांगोन, नङाब्ला मास मोनथामनि बेथन होनांगोन। बेनि उनावसो रिटायार खालामनानै होनो हागोन। थांनाय 7 अक्ट'बराव सासे इउटुबारा बाबाका धाबा मुंनि मोनसे दखानखौ भिडिअ खेबनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामदोंमोन। बेनि उनावनो बाबाका धाबानि दखाना सुबुंफोरनिफ्राय गोबां अनसायनाय मोनदोंमोन। दा बे इउटुबारनि हेंथायैनो बाबाका धाबानि दखानदारा केस फाइल खालामदों। इउटुबारनि मुङा गौरव आरो बाबाका धाबा दखाननि बिगोमानि मुङा कान्ता प्रसाद, 80 बोसोर बैसोनि। बियो दिल्लीनि मालविया नोगोराव दखान होयो। लकडाउननि समाव दखानाव मानसिफोर फैयैनि थाखाय रां आंखाल जानायखौ नुनानै इउटुबार गौरवआ भिडिअ बानायनानै इउटुबाव भिडिअ हगारदोंमोन। बेनि उनावनो गोबां सुबुंफोरा बाबानि मुङाव रां डनेसन होनो राजि जादोंमोन। धाबानि बिगोमाया बुंथिनाय बायदिब्ला इउटुबारा डनेसननि थाखाय गावनि एकाउन्टखौसो होनानै लादों आरो बिनाव गोबां रायजो राजाफोरानो डनेसनबो हरदोंमोन। बेनिनो 2 लाख रांखौल' धाबानि बिगोमा कान्ता प्रसादआ मोनदों होननानै इउटुबार गौरवनि हेंथायै दिल्लीनि मालविया नगर पुलिस थानायाव केस फाइल खालामदों। दिल्ली पुलिसा दा बे केसआव नायबिजिरगासिनो दङ आरो बे केसआव रावखौबो दासिमबो एरेस्ट खालामथ'वाखै। आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया सनितपुरनि राङापारा कलेजाव साइन्स स्ट्रिम थिसनबाय आरो बेजों लोगोसेनो साइन्स स्ट्रिमनि फोरोंगिरिफोरनोबो एपइन्टमेन्ट लेटार गथायनानै होबाय। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सनितपुरनि ढेकियाजुलियाव गंसे शहीद पार्क आरो बैसो जानायफोरखौ दोनग्रा न' लुनो थाखायबो गायसननायखौ बेखेवदों। बेजों लोगोसेनो राङापारानि सनाबिल साहा बागिचायाव गंसे मडेल हाई स्कुलखौबो गायसंदों। आसाम सोरखारा आसामनि गासै साहा बागिचा जायगाफोराव गासै गं 119 स्कुलफोर गायसंनानै होनो थांखि लादों। दा बेनि मादाव गंसेखौ मैया गायसंबावबाय। वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशन WHO नि डाइरेक्टर जेनेरेल बिथां टेड्रस आदानम घेब्रेयेसुस बिथाङा कभिड-19 पजिटिभ जानाय मानसिजों कन्टेक्टआव फैदोंमोन। बिनिखायनो बिथाङा दा गावखौ सेल्फ क्वारेन्टाइनआव दोनबाय। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 82,66,914 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,23,139। हामनाया गासै 76,01,429। आसामाव दासिम 2,06,982 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,02,9
97,566 दासिम 8,481 नि देहाव कर'ना एक्टिभ जानानै दङ थैनाया गासै 932 मैया सानसेयाव आसामाव कर'नाजों सासे थैदों बेयो बर' बिथांनि मुङा मनेन्द्र ब्रह्म 54 बोसोर बैसोनि हजाइनि दिनैनि निउसआ एसेनोसै गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों